जोङो अलरेडि आवगायनिफ्रायनो दावगाखादों आरो दा बांसिनै आवगायदों आरो दिनैनि सुबुं थुबुरमा बेयो देखायदों बा रायजो राजाफोरनो जोङो दिन्थिनो हादों। दिनै जोङो खालि आइजोफोरखौल' लानानै खुंदों आरो बेयाव आइजोफोरा जाबायदि गोसो गुदुं जानानै फैदों मोसाना फैदों बेयो जोंनि देरहानायनि दिनै देरसिन माने नुथाय। बेयो जोंनि मुसलपुर समस्तिनि देरहानायनि नुथाया अकल आइजोफोरनिफ्राय दिनै रोखा जाबाय। दिनै बेसेबांसो आइजोफोरा बेवहाय बाहागो? जोङो खमैबाबो 10,000 जोंनिया हिसाब जोंहा 20टा जिथु प्राइमारि जोंहा 500 खरि फैखायो आरो बिनि बांसिन जोंहा सुबुं फैबाय। बेयाव थारमाने आइजोल' गैला दिनै आइजो गैला माने जोंहा जोंनि जिथु रायजो राजाफोर बिथांमोनाबो फैदेरबाय आरो बेयाव जोंहा 10,000नि बारबाय आरो 10,000 हिसाबै जुदि हमो हिसाबखौ जुदि साथाम खरि हमब्लाबो बा सानै खरि हमब्लाबो 20,000 साथाम खरि हमोबा 30,000 बे हिसाबै अकल आइजोआनो जोंहा दिनै 20-30,000 भट लाबोना होफैनो हागोन। बे मुसलपुर बियाबाव नोंथाङा सोरजों बिसायख'थिया जागोन सानो? जोंनियाथ' आवगायनिफ्राय जोङो माबाजोंसो जाबोदों जोंहा GSPनि आवगाय अबर' दल बिथांमोनजोंसो जाबोदों। बेनिखायनो एबारनि जिथु बादायलायनाय बेयो अबर'जों जागोन GSPजों जागोन। UPPLजों जाया। फैसा होग्रायाथ' UPPLआसो जोंलाय मानो फैसा बाहायनो जोंनिया गोदोनि जोंहा मावथिफारिया दंखायो 15 बोसोर जों फैसा होनो हायो नामा? जोंनि कर्मिफोरनोथ' जोङो 15 बोसोर फैसा होनो हाया। जोङो 15 बोसोर सासन खालामबाय आरो जोंहा मोजां मोनसे बिथा जाबाय। जोंहा BPFआ मोजां मोनसे बिथा जाबाय बेनिखायनो जोङो फैसा थाखाजों खोथा गैया जोंनिया। जोंहा गोदोनि मानसि दोङो गोदान मानसि दोङो गोजाम मानसि दोङो। जोंनि BPF कर्मिफोरा गोदानबो दोङो गोजामबो दोङो आरो गोबां जायफोरा अबर' खालामोमोन GSP खालामोमोन बिथांमोनाबो फैदेरबाय आरो जायफोरा जोंनि हेंथायै भट होयोमोन NDP पिपल जयेन्ट एक्सन कमिटि BCCPI बड' वमेन्स जास्टिस फराम गासैबो जोंजों फैदेरबाय जोंखौ सापर्ट होबाय। बेनिखायनो जोंनि BPFनि बोलोआ बारायगोन खमाया खुनु दिन बारायगोनसो। BPFनि बोलोआ बारायगोन आरो जोङो आवगायनिख्रुइ बांसिन भट मोननानै देरहानाया रोखा जाबाय। नोंथांमोननि बे CWCनि दैदेनगिरि बिश्वजित दैमारि आरो इमानुएल मोसाहारि बिथांमोना BJPआव हाबनो थाखाय थियारि जाबाय। बेवहाय नोंथांमोननि BPF बोलोआ खहा जागोन? मानो खहा जानो ओरैनो BJPआव थांनानै फैफिनखायो। कंग्रेसाव थांबाबो फैफिनो BJPआव थांबाबो फैफिनो। जोंथ' नुबाय दान मोनथामानो थायाखै खायसे BJPआव थांनानै दान मोनथामबो थायाखै। गोबां दैदेनगिरि दङ आं मुंफोरखौ बुंला बिथांमोनाबो बिदिनो जागोन। बिश्वजित दैमारिया दासिम थाङाखै इमानुएल मोसाहारियाबो थाङाखै। थाङोबा एखे अबस्था जागोन। जायफोर जोंनि BPFनिफ्राय BJPआव थांदोंमोन बिथांमोना दान मोनथामबो थायाखै। दान मोनथामनि उनावनो फैफिनदो खायसे बोसोरसेनि उनाव फैदो खायसे 1.5 बोसोरसे खावसेनि उनाव फैफिनदों। गोबाव थानो हाया। कंग्रेस बायदि BJP बायदि बेफोराव BPFनि बायदि गोबाव थानो हाया बिथांमोना फैफिनखानांगोन। बियाबनिफ्राय देरहालांनायनि उनाव नोंथांनि बियाबनि जौगानायनि गुबै खामानिया मा जागोन? जोङो सोलोंथाइ फसंथान आरो आबादारि गुबैयै जोंनि आबादारि जिथु मावथिफोर बिथांमोननि जिथु जौगानाय बेयो जोङो माने गोनोखोआरि आदब खायदाजों जोङो लांनांगोन आरो जिथु शिक्षा अनुस्थान सोलोंथाइ फसंथान बेखौ जोङो जिखिनि बानायबाय जोङो मुसलपुराव B.Ed कलेज बा डायेट DLED ट्रेनिं सेन्टार बा जोंहा पलिटेकनिक कलेज
बा जों दा गोदानै आरो सरकारि मडेल डिग्री कलेज बानायदों बेनि अनगायैबो जोङो गोबांथार जोंनि सोलोंथाइ फसंथानफोरखौ जोङो बानायनांगोन होनब्लासो जोंनि गोरिब गुन्द्रा फरायसाफोरा फरायसुलिफोरा फरायनो खाबु मोनगोन आरो जोङो बिदिनो जौगालांनो हागोन।